बिथांमोना निस्सय जोंनि खौरांनि गेजेरजों नुनो मोन्दों थांनाय 5 जुलाइ खालि NIA केस नांनानै बेल मोनबोनाय जोंनि दावहारुफोरा उदां जानायखौ निस्सय नुनो मोन्दों आरो बे समाव आङो दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे कलबारि गामियाव आरो बे गामियावनो नै नं दुम्बुरिगुरि गामिनि सासे दावहारुजों लोगोसे सानै बिथांमोनखौ कलबारि गामिनि रायजोफोरा बरायनायखौ जों नुनो मोन्दों बे समाव बिथांमोननि सोमोन्दै जोङो बे समाव मिथिनो नाजागोन आरो बिथांमोना जिहेतु जोंनि बर'फोरनि दावहारुमोन आरो दावहारु गोबां हारिनि थाखाय नांनायनि उनाव दिनैहाय न' फारसे फैफिनदोंबा बे समाव बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना लानि मा फोरमायगोन नोंथाङा जिहेतु गोबाव समनि उनाव दिनै न' फारसे फैफिननो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा जों बिथां सानै मानसिखौ जों मोजाङै साबायखर बावनो सानदों दा जोंनि थाखाय फेरेंगा सार बिथाङा जोंनि थाखाय केसआव नांनायनि थाखाय जोंनो फैसा हरदों बेनो जों रोजा रोजा साबायखर बावो आरो जायजों जों केसआव नांफाबाय थादों बिथां दानसोरां सार बिथांखौबो जों साबायखर बावो जोंनि थाखाय नांनायनि थाखाय जिहेतु नोंथांमोना गोबाव सम जेलाव दंमोन आरो बर' हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन बेनि थाखाय दिनै उदां जाबाय उदां जानायनि उनाव न'नि सुबुंफोरजों माबायदि गोजोननाय लाफैदों जोंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जों गोबाव 10 बोसोरनि उनाव जों न'आव मोनफैदों दा जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो साबेसे दंमोन नोंथांमोना बबे कर्टआव दंमोन जोंनिया नलबारि कर्ट गोलैदों नलबारि कर्टथ' नङा नलबारि जेलाव थाफैनांदों जोंनि कर्टआ जाबाय मुसलपुरमोन आरो जोंनाव इयाव जों गासै 9 जन दङमोन आरो दा 9 जननि गेजेराव जों गबोजोबनायनि उनाव सासेनि केसा एसे दंबावो माने डिस्ट्रिक्टआव दंबावो बे केसा माबानो जामिन जाबानो माने गगोन आरो बे बावैसो गाबोन नङाबा समफोरनि गेजेराव गगोन आरो बिकुनास नार्जारि होनो बिथांनि नामखौ बिथाङा गगोन आरो आंनि नामा सन्तोष केरकाटारि आफादाव उनाव केसिमोन आंनिया 2 नं दुम्ब्रुगुरि होनो बाक्सायानो डिस्ट्रिक्ट बाक्सा बिथांनिफ्राय जों बे समाव मिथिना मोनबाय आरो बिथाङा बिटिआर सोरखारखौ साबायखर बावदों जिहेतु बिटिआर सोरखारा गावसोरनि नाजानायनि गेजेरजों बा बिटिआर दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ उदाङै बेल होनो हाबाय जोबोद गोग्गाथाव आरो बे समाव जोंजों लोगोसे दंबावो कलबारि बिथांनि जोङो एड्रेसखौ गिबियाव मिथिना लानो नाजागोन नोंथांखौ खावलायबाय नोंथांनि मुं एड्रेसखौ फोरमायनो हागोन नामा गामियाथ' कलबारि आनन्द बाजार कलबारि ओमफ्राय आंनि मुङा लंकेश्वर बर' आफादाव बिलासि बुङो नोंथाङा बबे जेलाव दङ आं फार्स्ट टाइम गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै नलबारि माबायाव जेलाव फैनाय जादों आरो बेनिफ्राय दा बाक्सा मुसलपुराव कर्टआव बेनिफ्राय दा इयाव बेल मोनबोनाय जाबाय नोंथांमोना साबेसे दंमोन जों टटेल ओरैहाय 11 जन जायो आरो बायजोआवनो 2 दंखायोमोन दा ओमफ्राय माखासेयाबो बेल मोनबोजोब्बाय दा सासे दं आरो बिकुनास नार्जारि दा बेनाबो बेल जानो हासिगौ दा जेबो खबरबो गैया खबर लानाय जायाखै आरो नोंथांमोना जितु बेसेबां गोबाव दंमोन जेलाव माब्ला हमजानाय जों ओरैनो 10.5 बोसोरसो जाबाय जिहेतु गोबाव समनि उनाव नोंथाङा बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै उदां जाबोनो हाबाय माबायदि गोजोननाय मोनदों बहुद एकदम गोजोननाय मोनदों आरो गावखौनो गाव अबाव थानाय अबाव मानाय एकदम बावगारजोबलांदों आरो फैनानै गामिनि रायजो राजाफोरखौ नुबाय रायजो राजाफोराबो ओमफ्राय बरायनाय जाबाय आरो मोजां मोननाय जेनेबा न'नि मानसिफोरखौबो एकदम नुनाय जाबाय नालाय गोजोननाय मोनबाय गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो थारैनो बिटिआर सरकारा माबायदि रल लादों नोंथांमोनखौ बेलाव लाबोनो थाखाय उदां खालामनो थाखाय माबायदि रल लाबोदोंमोन नोंथांमोना मिथिगौ नामा बेखौथ' दा दानसोरां मोनासो मावगासिनो इसोर दा इसोरनो जेनेबा मावनाय हिसाबै जों इसोरखौबो धन्यबाद होयो दा जों बारा ट्रायेलाव थानाय हिसाबै बारा मोनथिजोबा आरो बुंजोबनोबो हाया माबायदि साबायखर बावनो सानो नोंथाङा रोजा रोजा एकदम साबायखर आरो जोंनि थाखाय गोबाव सम बिथांमोना जेलाव दंमोन आरो हमजानानै दंमोन बेनिफ्राय 10 बोसोर खावसेनि उनाव बिथांमोना जितु
उदां अख्राङाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां अख्राङाव सफैबाय आरो बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बिटिआर सोरखारखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। आङो बे समाव नंगौ आङो दंफैयो बाक्सा जिल्लानि नैबे कलबारि गामियाव आरो कलबारि गामियाव बिलासै आरो के सिमां बिथांमोनजों बे समाव जों सावरायनो मोनदों।